आङो लिपस्टिकखौ माबायदिहाय लं लास्टिं खालामनो हायो आं मा इउज खालामो बेकग्राउन्डआव दावराव जागासिनो दङ आं बेलेग मेथाइ सोनानै होनो सानदोंमोन खिन्थु होनो हानाय नंला बिसोर बिराद देक दामगासिनो दङ बेनिखायनो खुलुमबाय हेल' माय डार्लिं साबस्क्राइबार्स नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय बेनिफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव नुजाथिफिनबाय बेनिफ्राय मेरला नुयो जोङो इउटुबाव कि फट'शुट खालामनानैहाय जोंबो गोसो फट' थिखांनानै फट'शुट खालामनो बाट जों केमेराजों खालामो जोंहा मबाइलजोंनो खालामगोन जोंनि मबाइलजों बेनिफ्राय औ जों देलायखांबाय आंबो देलायखांबाय बेनिफ्राय रेखाबो देलायखांबाय बेनिफ्राय रानिया गाबगासिनो बियो डिस्टार्ब खालामगासिनो ओमफ्राय बिमा गैया नालाय बेनिफ्राय गोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदोनोसै लामायाव थांदोनानै लामायाव फट'शुट खालामगोन आं देलायनायनि भिडिअखौहाय उन एड खालामनानै होगोन जों माबायदिहाय मा खालामदों माबायदि देलायदों बेखौ आङो होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय स' रेखा फैदो ना रेखाया रानिखौ देलायगासिनो थिखांनो रेडि जागासिनो रेखाया इखिजाय देलायगासिनो ओमफ्राय आंबो देलायनोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन फट' थिखांनायाव मा मोनसेखौ गानगोन जाद्र' जोङो दा नैबेखौ रेखाया गानगोन बेनिफ्राय आर'नाइनि मोनसे ब्लाउस गानदों बियो बेनिफ्राय बेखौ नङा बेलेग मोनसे गानदों ओमफ्राय नैबे दख'नाया रेखानि ओमफ्राय आं नैबेखौ गानगोन आं नैबेखौ गानगोन सानदोंमोन खिन्थु नैबेखौ गाननोसै दा बेनिफ्राय नैखौ गानथ'ला नैबेखौ गानगोन बेनिफ्राय बेजों मोनसे ब्लाउस गानदों दसे थाना नोंथांमोना नुगोन र' आंनिया देलायनाया मथा मथि जाजोब्बायानो लिपस्टिक लानांगोन बेनिफ्राय आइलाइनार लानांगोन बेनिफ्राय आंनि ब्लाउस आब'नि ब्लाउस दख'नायाबो आब'निनो बेनिफ्राय रेखाय खिजाय देलायगासिनो ओमफ्राय रानिया देलायगासिनो स' दसे उनाव जोङो फट' थिखांनोसै आंबो थांनोखा मा जाखो बेनिफ्राय आङो आइलाइनारखौ इउज खालामगोन नैबेखौ नुजुना नुवाथाय खोमा दे मेकआपनि जेबो बुस्थु लाबोफायाखैमोन ना आङो न'निफ्राय बिसोरनाव जि दङ बेखौनो लानोसै नैखिजाय एसे गिदिर आखिनांगौ बेनिफ्राय नैखिजाय एसे फिसा आखिनांगौ नङाब्ला बेलेग मेगनखौ मिसिब्ला बेलेग खिन्थु नायोब्ला समान नुयो आरो दा नैफोरबायदि आखिनायखौ फारसे गिदिर फारसे फिसा आखिनाय खिन्थु समान आखियोब्ला नैथिंजाय फिसा आखिनाय बायदि नुयो मेगना बेलेग माला रानगोन लिपस्टिक रेड लिपस्टिकखौनो इउज खालामगोन आं लिपस्टिक बांद्राय मोजां मोना मालाबा अकेजनेलिसो लाखायो आं लिपस्टिक ओरैनो मालाबा अकेजनेलिसो लायो आं लिपस्टिक नङाबाथ' लिपस्टिक लाखायानोखा आङो दिनै लानोसै रेड इन्सटेन्ट आइलाइनार लायै दा बेफोरबायदि आइलाइनार लानानै नेनो बादों आङो माला रानगोन बेनिफ्राय मोनसे ट्रिक होनि आङो लिपस्टिकखौ माबायदिहाय लं लास्टिं खालामनो हायो आं मा इउज खालामो बेफोरबायदि कागज मोनसे लानानै कागजखौहाय प्लास्टिकनि पेस्ट गाज्रि पेस्टखौ बिसिगोन आङो नङाब्ला मोजां पेस्टखौ बिसिनानै लायोबा आब'जों रायजागोन ना गाज्रि पेस्टखौ एसे बिसिनानै गुस्थिखौ आङो गेजेराव लानानै बेफोरबायदि खालामो ओमफ्राय एक्सट्रा लिपस्टिकआथ' खारखाबाय ओमफ्राय स' एक्सट्रा लिपस्टिकआ अलरेडि खारखाबाय बेफोरबायदि लायोबा माने लं लास्टिं जायो आरो नङाब्ला मेट नङाब्ला लिपस्टिकफोरा फिलोङोब्ला गिलासफोराव नांलाबायोना बेफोरबायदि खालामब्ला एसे जोरसिनो आरो लिपस्टिकआ ओमफ्राय लानानैबो मोजां मोनो खायसेना हाथायावबो नाङोना बेफोरबायदि खालामोब्ला नाङा आरो आं बेफोरबायदि इउज खालामो स' आं देलायखांबाय दा नायनोसै आरो मा खालामबावनाय जायो बेखिनियानो जाबाय बेसा मोन्दों आङो नांलाबाय आंनि माइलायना दं बेफोरबायदिनो जायो बेफोरबायदि आइलाइनारफोरा फोनफिननांगोन आरो नेफिननांगोन जाबाय मेमब्रा मिन्थिबाबो जाबाय बांद्राय खालामबाय थाला नङाब्ला आरो नेफिननांगोन जि जाबाय आरो खानायाबो क्लिप गैया
लोगोफोरा देलायखांबाय बेनिफ्राय आइलाइनारा दाबो रानाखै नांलाबावबाय आं हुगारला बेफोरबायदिनो थाथोंसै स' जों देलायखांबाय दा जोङो फट' थिखांहैनोसै लामायावहाय रानिनो सेरेलेक्स आरो नान दौगासिनो ओमफ्राय लामाथिं लानानै थांनोसै नङाब्ला बेबो गाबबाय थागोन ना एसे उदै बुंना थायोब्ला सिरि थागोन ना बियो दे जा दे जा एबा लिंनो रोंनाय जाबाय जोंहा रानिया दे दिनैसो फार्स्ट रोंदो बियो गोलु दाबो रानाखै लोगोफोर मा जाबावनो आधा घन्टासो जाबायानो खोमा न' आं आइलाइनार लानाया दाबो रानाखै आं हाया आं मालाबाबो आं अकेजनेलिसो मालाबासो आइलाइनार फोनो नङाब्लाथ' फोनखायानोखा लिपस्टिकबो फोनखाया आं मालाबाबो सोरनावबा हाबा थायोब्ला नङाबा मालाबा गोसो जायोब्ला नोंथांमोना जुदि आं फेसबुकाव नायदोंब्ला इन्सटाग्रामाव नायदोंब्ला नुखागोन आंनि फट'फोराव मालाबाबो लिपस्टिक आइलाइनार लागायनानै थाखाया मालाबासो आं प्रफेसनेलि मेकआप आर्टिस्ट सोलोंखादोंमोन आङो बेनिफ्राय आं सानो आरो मालाबा मेकआपनि भिडिअ खालामगोन होननानै खिन्थु बानायनि थाखायनो आङो होआ स' आं दा सानगासिनो दङ नेक्स्ट आङो मेकआपनि भिडिअ लाबोगोन होननानै ओमफ्राय मडेल रेखाखौ बानायगोन आङो खारन इनि स्किना बिराद मोजां सिल आंनि बायसा नङा आंनियासो रेखा खालामगोन आं नेक्स्ट आं मेकआप भिडिअ खालामब्ला yes आं नंखागोना आंनि स्किना मोजां नंखाया मोजां नङाबा मोजां बुंनांसिगोन निजायनिखौलाय निजाय बुङाबा सोरबालाय बुंना लागोन नङाबा रानिया गाबनो हागोन ना जोंहा रानिया बिराद मेथाइ खोनासंनानै मोजां मोनो बियो बेनिफ्राय नाय जों मा खालामजोबखो बिसिनाखौ रुमखौ दिनै रेखाया आब'खौ बुंदोंमोन फैनानै रुमखौ मा साफा खालामनानै दोनगोन जोंख्लाबहोनानै दोनगोन होननानै बाट दिनैसो बांसिन लेथ्रा जानानै थाबाय माने बेलेग दिननिख्रुइ दिनै बांसिन लेथ्रा नायदो नोंथांमोना रुमखौ दिनै प्रमिस खालामदोंमोन बियो आब'खौ रुमखौ बिराद साफा खालामनानै दोनगोन होननानै नायदो नोंथांमोना दिनैनि रुमखौ दिनै बांसिन लेथ्रा जादों दायो खानिबो न'बाफोर थांनाय बायदिसो मोन्दों आं हाबा जानो जोंनि गामियाव बिराद हेपि जायो आं जोंनि गामियाव सोरहाबा हाबाफोर थायोब्ला देलायनो मोनोना हाबायावसो देलायखायो आं मालाबा सोरनिबा हाबा फुजा नङाब्लाथ' आं हदाय हाया आं बेफोरखौ लिपस्टिक लानाय आइलाइनार लानाय खिन्थु लाखांनानै मोजांबो नाङो निजायखौ खिन्थु बायो पादुलि लुकखौ नायरेखा हाय खामानिसो पज हो बरिया होनदो नैला सेन्देला रानिनि सान्दुं गोसा आंनि आथिङा थोंसेथिं नेल पलिस दङ ओमफ्राय थोंसेथिंजाय गैया माबायदि नुदोंना नुवाखैथाय साया बोरैबा गोग्लैदो पहरा मोजां गोग्लैयाखै नैबे जाबाय आंनि लुक आब'नि दख'ना आब'नि सेन्देल बेनिफ्राय आब'नि ब्लाउज सब आब'नि जों मडेलिं थाबायनानै थांगोन दा दा जोङो फट' थिखांनोसै आंनि मबाइलजोंसो थिखांगोन नालाय बेनिफ्राय आंनि मबाइलाव बारा चार्ज गैया आरो एनि टाइम अल टाइम बेटारि ल' ओमफ्राय आंनि चार्जारखौ रानिया गार'य खुफ्लेयै गाज्रि खालामबाय मा जाखोथाय चार्ज लाया दिनै जुदि सानसे 24 घन्टा 12 घन्टा 24 घन्टा जुदि चार्ज होनानै दोनोब्लाबो फुल चार्ज जानाय नङा बेबायदि स्ल' मसनाव चार्ज जाग्रा जाबाय आंनि मबाइल सोरबा नाहरबाय थादों जोंखौ ओमफ्राय ओरैबायदि स्ल' खालामनानै होबाय नै थाम्फै फैबायानोखाय बिराद थाम्फै दंथारो बेयाव थानो हाया मानसिनि मोदोमनाय मोनब्लानो फैजोबथारो रानिखौ हरगोन बियो बिसोरो हाय रानि नों गोजानाव थाय लानोसै नुदोंना नुवाखैथाय जों दा फट' थिखांग्रोनानै लानोसै बेनिफ्राय उनावहाय आङो खालामबाय थासिगोन भिडिअखौ आं फट'खौबो उनाव इनसार्ट खालामनानै होखागोन भिडिअखौबो होखागोन ओमफ्राय थाबनो जों फट'बो थिखांनानै लानोसै नङाब्ला बेटारिल' मबाइला चार्ज जालांगोन आंनि सुइस अफ जालांगोन मबाइला चार्ज जायो सोरबा गथ'फोरा लादोंमोन गिनानै गाबदोंलै रेखा गोसथायो बियो नुदों
जोङो फट' थिखांखांबाय बेनिफ्राय बारा थिखांनो मोनाखै आरो रानिया बिराद गाबबाय सानै गथ' फैबाय बेनिफ्राय बिसोर बिखौ सिनाय हायाना बिसोरखौ सिनाय हायाना रानिया ओमफ्राय बिराद अनो आरो बिनि गथ'फोरा इखौ गथ' फिसा नुयोब्ला बिराद अनो बेनिफ्राय बियो बिराद गाबबाय जोंनि माबाया फ्लप थांबाय केमेरा फट'शुट खालामनाया बेनिफ्राय दा जोङो ओरैनो दङ आंनि मबाइला सुइच अफ जासिगोन आरो बिमाखौ नेगासिनो बिमाया लायोब्लाथाय जोङो थिखांगोन खैथा जाखो टाइमा बिमाया 4:30 फैगोन 4:30 जासिगोन जोङो र' फट'शुट खालामफिनगोन जुदि बिमाया मोनफैयोबा बिमा मोनफैयाबाथ' खालामनो हाखानाय नंखाला बियो बिराद गाबदों बेनिफ्राय सान्दुङानो बिराद गोसा दिनै बे साननैसो अखा हागासिनो दंमोन ना बेयावहाय दिनै फुरा फाटायना होदो थ' लोगोफोर आंनि मबाइला अनलि 2% ल'सै आं चार्ज होनानै फैनोसै बेनिफ्राय आरो माबाफिनगोन फट'शुट खालामफिनगोन चार्ज होनानै फैनोसै কি হয়েছে এটা ফটো তুলি আছিল আমি लोगोफोर आङो मबाइल चार्ज होनो फैफिनबाय आंनि मबाइला चार्ज जोब्बाय खारन आंनि मबाइलाल'सो मोजां थिखायो नालाय एसे पिक्सारा बेनिखायनो आंनि मबाइलजोंनो बांसिन थिखांनाय जायो फट'फोरखौहाय बेनिफ्राय दा जोङो आरो थिखांफिनगोन आब' फैयोब्ला रानिखौ आब'नो होनानै जोङो रेखाजों फट' थिखांनो थांफिनगोन खारन जोंनि फट' थिखांनाया अहायाखै जोङो आरो थिखांबावगोन बेनिफ्राय दा जों आं चार्जआव होगासिनो आरो भिडिअबो खालामगासिनो बांद्राय थुबाय थाया चार्ज होनायाव स' नेक्स्ट आब'आ फैयोब्ला आं लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ जों आरोबाव आयु हिखौ लादोंमोन इयो बारबोफ्लांबाय नैबे मिसिं ट्राइबेलनि जि मोन्दों जोङो गांनै बेनिफ्राय बेजों फट' थिखांनानै लानोसै बेनिफ्राय जोङो आरो भिडिअ खालामफैबाय ओमफ्राय पिक्सार क्वालिटिखौ एसे बेलेग नुदोंबो जानो हागौ खारन आं आब'नि मबाइलखौसो इउज खालामदों र' आंनि मबाइला सुइच अफ जाबाय गैला बेनिफ्राय बेजोंबो खालामनानै नायनोसै बे एसे खम नुयो आरो कालारफोरखौहाय आंनि मबाइला एसे मोजांसिन खिन्थु दामा नायनाया बारासिन स' आरो फट' थिखांबावनोसै जों ओमफ्राय रेखाया गावखौ लानो थिनदों र' आं रेखाखौ भिडिअ लानोसै फट' लानोसै बेनिफ्राय आरो भिडिअ खालामफिनगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौहाय जोबजासिम मा खालामदों नों नै रेखायाबो लादो मिसिंनिखौ नाय लामाया माबायदि जादों मानो जादोंथाय बेफोरबायदि दै गदो नै सिंनिफ्राय गदो दै जाजोबनानै दङ खिन्थु दैबाना नङा दैयो अखा नङा अखा हायाखै दे मा खालामनांगौ जों दा फट' थिखांखांबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय माबायदि थिखोना हैजोबनोसै जों भिडिअफोरखौहाय फट'फोरखौ रेखाखौ आरो थिखांबावनांगोननो मोजां नङा नैबे मबाइला बारा मोजां मोनाखै आङो गुफुर फुदलादला नुयो आंनि मबाइला एसे मोजांसिन आरो स' थेंक इउ स' माच एन्ड बाय बाय आं रेखाखौ मोनसे फट' थिखांनानै फैनि स' आंनि नैबे मोननै खानायखौ बोरैबा नुदोंना आं स्ट्रेट खालामदोंमोन ना खानाय ओमफ्राय दा लावहांबाय आरो बेनिखायनो बेफोरबायदि जमेनि नुदों आंनि खानायखौ नैखिजाय दुबगां दुबगां आं फट' थिखांखांबाय दहायनो रेखानिया दाबो जोबाखै आरो रिकुवेस्ट खालामबावदों आंखौ फट' थिखांना होबाव होननानै बैखिजाय सान फहर फैदों बे मोजां नुवाखै दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआ मेबि न'निफ्राय जागोन नलबारि नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि नेक्स्ट भिडिअफोरखौबो बेफोरबायदिनो मोजां मोनदोंब्ला स' दिनैनि थाखाय बाय बाय